गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे दिनजों लोगोसे दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव गोथार बाइबेलनिफ्राय जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दङ, नोंथांमोननिसिम मोनसे गोदान गाहाम बाथ्रा आं दिनै लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन बा आंनि बे गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ जोबजासे खोनासंलांगोन आरो खोनासंखांनायनि उनाव बा नायखांनायनि उनाव इसोरनि बोर आशीर्बादखौ मोनदांगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव मिजिंथिहरदों। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि गाहाम बाथ्रानि टाइटेला दिनै बेनो जाहैबाय, नों मानो बिजि? That means नों मानो बेस्थ? दिनै बेनि सायावनो, बे टाइटेलनि सायावनो बा बे बाथ्रानि सायावनो फोरबोनि गाहाम बाथ्राफोरखौ जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, बेजोंनो नोंथांमोनजों दिनै आङो शेयार खालामनो सानदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि गाहाम बाथ्रानि जे बाइबेल सिरिफोरखौ आं दिनै बेखौ लानाय जादों गाहाम खौरां लुकासनि 10 बालाबनि 38निफ्राय 42 सिरिसिम। दिनै बेखौनो नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आं दिनै रायलायनो सानदों। अब्ला बेयाव दिनै गोजौ हेडिंआव दिनै बेबायदि लिरजादों, अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनो जाहैबाय मार्था आरो मरियमनि न'आव मा जिसुनि हाबफैनाय। मार्था आरो मरियमनि न'आव जिसुनि हाबफैनाय। दिनै बे बाथ्राफोरनि गेजेरजोंनो, बे घटनाफोरनि गेजेरजोंनो नोंथांमोनजों फोरबोनि गोथां बाथ्राखौ आं दिनै शेयार खालामनो सानदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव गोबाव खालामालाबानो नोंथांमोननो गोथार बाइबेलनिफ्रायनो गिबियावनो फरायनानै आं खोनासंहोग्रोनो आङो सानबाय। नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय, जेन' इसोरनि बोर आशीर्बादखौ मोननो हानाय बायदि आंनि बे भिडिअनि गेजेरजों। आं फरायनि जिसुनि मुङै। बेयाव बेबायदि लिरदों, आं फरायनि। जिसु आरो बेनि चेलाफ्रा लामाजों थाङै थाङै गंसे गामियाव हाबहैबाय। बे गामियाव मार्था मुंनि सासे हिनजावा जिसुखौ गावनि न'आव नाजावदों। बिहा मरियम मुंनि सासे बिनानाव दंमोन। बियो जिसुनि आथिं गुदियाव जनानै बेनि फोरोंनायखौ खोनासंबाय थादोंमोन। नाथाय मार्थाया जाहोनाय लोंहोनायनि हाबाखौ मावख'नो हायै जालायदोंमोन। बेनिखाय बियो जिसुनियाव थांनानै होनहैबाय, फोरबु, नोङो नुवाखै आंनि बिनानावा गासै खामानिखौ आंनि सायाव गारसोनानै होबाय। आंखौ हेफाजाब होनो बेखौ थिनहरदो। फोरबुआ मार्थाखौ बुंफिनबाय, मार्था मार्था, नोङो गोबां मुवाफोरनि थाखाय साननानै जिंगासिदों। 42 सिरि। नाथाय गोनांथार बाथ्राया मोनसेल', मरियमा साबसिन बाहागोखौ सायख'बाय, बे बेनिफ्राय लांजाथारनाय नङा। हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना खोब गाहामथारैनो बे बाइबेलनि बाथ्राफोरखौ बा बे बाइबेलनि सिरिफोरखौ खोनाबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव मिजिंथिहरदों। अब्ला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना, मा होननानै खोनाबाय जोङो बे घटनायावहाय, जे जेब्लानाखि जिसुआ थाङै थाङै थांनानै मोनसे गामियाव हाबहैयो, बेयाव मार्था होननाया जिसुखौ गावनि न'आव आलासि सानबाय। That means आलासि नाजावबाय। आरो बे मार्थाहा ना बिनानाव सासे दङमोन, बिनि नामानो जाहैबाय मरियम।
आरो जेब्ला जिसुआ बिथांनि न'आव सहैयो गाहाम बाथ्राखौ खोन्थायो अब्ला बे समावहाय मार्थानि बिनानावा मा जिसुनि आथिं गुदिनिफ्रायनो गोजानाव थाङाखै अर्थात जिसुनि बाथ्राखौ बा जिसु ख्रिस्टनि खोथानाय गाहाम रादाबखौनो मरियामा दिनै खोनासंबाय थादोंमोन अब्ला बे समावहाय मरियामनि बिब' मार्थाया ना आलासि साननायाव बा आलासिफोरनो मा जाहोगोन मा लोंहोगोन ओरैबायदि खामानिफ्रा मावख'नो हालायै जालायथारबाय आरोखि हारसिङै अब्ला गाव हारसिङै मावख'नो हालायै जानायखाय मार्थाया जिसुनियाव थांनानै बुंहैबाय फोरबु नोङो नुवाखै ना आं हारसिङै जाबाय खामानिखौ मावख'नो हालायलायाखै नाथाय मरियमखौ नोङो थिनहरदो आंखौ हेफाजाब होनो दिनै बेबायदि खावलायहैदोंमोन अब्ला बे समाव फोरबो जिसु ख्रिस्ट'आ मा होननानै बुंदों मार्था मार्था नोङो गोबांनि थाखाय नोङो जिंगासिदों नाथाय मरियामा साबसिनखौ बयनिफ्राय साबसिन हामसिनखौ दिनै सायख'नानै लाबाय बियो माब्लाबाबो मा लांजाथारनाय नङा गोमाथारनाय नङा आद्रि जाथारनाय नङा दिनै बे बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ दिनै बुंबाय अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर फै जोङो बे घटनानि गेजेरजों मोनसे गोथौ बिसय थाखोमानाय बिसयफोरखौ जोङो मिथिनानै जों लानि आरो जोङो सोलोंनानै लानि जेन' जोंबो इसोरनि बोरखौ आवग्रिनो हानायफोर बायदि अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि बे मुगायावहाय ना जोंहा गोबांथार जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय बिब' बिनानाव बिमा बिफाफोर दिनै दंसै दिनै दङ आरो जोंहा गोबांथार दिनै मोजां मोजां दिनै ख्रिस्टियानफोर दिनै दङ ना बेफोरबायदि दिनै दङ नाथाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों दिनै जिसु ख्रिस्ट'खौ मिथिब्लाबो मोनबायब्लाबो जोंबो मार्था बादि गोबांथार समाव जोंबो दिनै मा मार्था बादिथार मानो मार्था बादिथार होननानै बुङोब्ला जों एसे गोथौ मिथिनानै लानि ना इसोरनि बाथ्राखौ खोनासंनांगौ जायगायाव ना इसोरखौ खुलुमनांगौआव मा जायो जोङो आरो बेल' नङा गिर्जायाव थांनांगौआव जोङो मा जायो गोबांथार समावनो जों दिनै एबसेन्ट जायो जों दिनै बेस्थ' जायो मायाव मिथिगौ ना इसोरनि बाथ्राखौ खोनासंनांगौआव इसोरखौ खुलुमनांगौआव गिर्जायाव थांनांगौआव गोबांथार जोङो मा जायो माखौबा लानानै जोंनि बिजि जोंनि बेस्थ'फोरखौ लानानै जों दिनै एबसेन्ट जायो अर्थात जोंबो दिनै मा मार्था बादिथार अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि गोबांथार ख्रिस्टानफ्रा दिनै जोङो मा मार्था बादि दिनै जों जानानै दङ दिनैबो दाबो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोङो बे घटनानि गेजेरजों जों गोथौ जों गावखौनो दिनै जों मोनदाङो आं मा मार्था बादि नामा आं मा मरियाम बादि नामा जोङो बे बिब' बिनानाव सानैनि गेजेराव जों सासेया बबेया आं बबे सासेया जों बेखौ गोथौयै जों दिनै मोनदाङो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा दिनैबो जोंनि गोबांथार ख्रिस्टियानफोर दङ ना मोदोमखौ लानानै बिराद बेस्थ' बे मोदोमनि घटनाफोरखौ लानानै इनायनो बेस्थ' नो टाइम फर लिसनिं वर्ड अफ गड मिथिबायना नो टाइम फर जिसास क्राइस्ट जिसु ख्रिस्ट'नि थाखाय सम गैला जिसु ख्रिस्ट'नि गाहाम बाथ्रानि थाखाय दिनै जोंहा सम गैला दिनै बेबायदि दिनै जोंनि गोबाङानो जाबाय आरो दिनै बेल' नङा अनजाग्राफोर सोरबा थाखा फैसा खामायनायाव गिर्जायाव थांनो सम गैला जोंनि गोबांथार दिनै ख्रिस्टियानफोर दङ आरो दिनै मा इसोरनि बाथ्राफोरखौ खोनासंनो जोंहा सम गैला सम होला मायाव थाखा फैसा खामायनायावनो गिर्जायाव थांनो दिनै जोंहा सम गैला बेस्थ' जाबाय आरो मा इसोरनि बाथ्राखौ खोनासंनोबो दिनै जोंहा सम गैला बेस्थ' जाबाय मायाव गोबांथार बायदि बोर नागिरनायावनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दाना मा जायासै जोङो दिनै मार्था बायदिथार दिनै जों जाबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा गोबांथार बेस्थ'खौ लानानै सोरबा मा इसोरनो दिनै सम होनो हाला गोबांथार एक्सकिउस आं दिनै बेबायदि जाहोननि थाखाय बेबायदि जाबायलै सहैला मुंला अनेकथा दिनै खाथायनानै एक्सकिउस खालामसै गावखौनो गाव
That means मार्था बादि जाथारबाय तो बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर फै जों गोथौ जोङो मोनदांनानै जों दिनै लानि आङो मार्था बादि जाबाय नामा आङो मा मरियम बादि जादोंना जायाखै इसोरनि बाथ्राखौ खोनासंग्रा जादोंना जायाखै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे घटनानि गेजेरजों जेसेबांनाखि दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ बा आंनि जेसेबांनाखि भिउवार्स साबस्क्राइबार्सफोर दङ आंनि जेसेबां ख्रिस्टियान बिदा फंबाय बिब' बिनानाव बिमा बिफाफोर दङ बे घटनानि गेजेरजों आं दिनै बेखौनो नोंथांमोनजों गोथौ बे बाथ्राखौनो शेयार खालामनो सानदों जों दिनै ख्रिस्टियान जाबायब्ला जों दिनै जिसु ख्रिस्टखौ नाजावबायब्ला जोङो मरियाम बादि जाथारनो नांगोन आरो सोरबा जुदि जोंनि ख्रिस्टियानफ्रा मार्था बादि जाबायब्ला बियो मा आद्रि जानायनि लामायाव दिनै थांनो नांगोन दिनै जुदि मार्था बादि जायोब्ला दिनै बे ख्रिस्टियाना गोबांथार दिनै जिउआव दिनै खहा दङ मोदोमावबो दिनै बिहा खहा दङ नाथाय जुदि मरियाम बादि जानो हाबायब्ला जिउआवबो मोदोमावबो बिथांमोना दिनै लाब आरो मुलाम्फा दङ ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना जेब्लानाखि मार्थाया बुंदोंमोन फोरबो नोङो आंखौ हेफाजाब होनो थिनहरदो अब्ला जिसुआ बुंदों मार्था मार्था मरियामा बयनिफ्राय साबसिन हामसिनखौ दिनै सायख'बाय होननानै बुंदों तो बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे गथ'नाया दिनै जोंखौ फोरोङो जाय ख्रिस्टियान बिमा बिफाया बा जाय ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला बिब' बिनानावा इसोरनि बाथ्राखौ खोनासंगोन इसोरखौ खुलुमनो सम होगोन गिर्जायाव थांनो सम होगोन बिथांमोना बयनिफ्राय साबसिनखौ दिनै सायख'नानै लाबाय that means मरियाम बादि दिनै जाबाय आरो बिथांमोननिफ्राय बे सायख'नानै लाजानाया बा बे सायख'नानै लानाया बिथांमोननि बेबायदि मरियाम बादि सायख'नानै लानाया बिथांमोननि मरियाम बादि इसोरनि बाथ्राखौ जिसुनि बाथ्राखौ गोथार बाइबेलनि बाथ्राखौ पास्टर हाफ्राम इभान्जेलिस्ट फादार बिशपमोननि गाहाम बाथ्रा खोन्थानायखौ खोनासंनाया बा सायख'नानै लानाया रावजोंबो सेनानै लांजाथारनाय नङा बयनिफ्राय गाहामसिनखौ दिनै सायख'नाय जागोन ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै बेखौनो खावलायो सोरबा जुदि इसोरनि बाथ्राखौ खोनासंनो सम होनो हायाखैब्ला दिनै जोङो सम होदिनि इसोरनि बाथ्राखौ खोनासंनो आरो सोरबा जुदि गिर्जायाव थांनो सम होनो हायाखैब्ला दिनैनिफ्राय दानिफ्राय जों गिर्जायाव थांनो बा थांदिनि आरो सम होदिनि इसोरखौ खुलुमदिनि मरियाम बादि इसोरनि बाथ्राखौ खोनासंदिनि अब्लासो जोंहा जिसु ख्रिस्टखौ खुलुमनायाव थांनानै थानायाव जिउआवबो मोदोमावबो जोंहा दिनै मुलाम्फा जागोन ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर तो बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों खुब गाहामथारैनो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ सोलोंबाय मिथिबाय बुजिबाय होननानै नायगिरि साफ्रामनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं दिनै बेखौनो मिजिंथिहरबाय आरो दिनैनिफ्राय जों बयबो ना मरियाम बादि जागोन बा मरियाम बादि मार्थानि बिनानाव मरियाम बादि इसोरनि बाथ्राखौ खोनासंनायाव बेबायदि जागोन होननानै नायगिरि साफ्रामनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ आङो बेयावनो दोनबाय तो हामबायसै ख्रिस्टनियाव अनजाग्राफोर इसोरा आंनि बे भिडिअखौ नायगिरि साफ्रामखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय।